Hello everyone, 자, 방송 같은 거 랭랭이들. 한턱구는 나는 왜당 통나는 자나. 有人把我出那种呢。 마다느브라. 그는 나반자유 합. 再来，你去背的。 뭐당 그거는 맞아 나한테만은 그 더자유. 바로 고능아 뭐당 뭐는 저. 저거 봐, 안, 누 마오래, 무는 가르바. 량아, 부드고 올라랑 뭐야나. 판타구 마는 길에봐 같이 브란라기. 판타구 나는 뭐. 그냥 길에 난자반자유, 혹은 안 모듬 라이건트. 칼리라고 더나 너렇게 나는 자르나 배치고 타오 왜 넘날래요 마크 판타고 뭐당 나는 자 뭐당 자기 가빠는 아람네 kalau mana ngulai apa dan itu dulu mah junan kabar lebih junan kan आं नोंनो आंनि देहा सोलेर गासैखौबो होजोबबाय दा नों खाबा गोथोलाय खानि ला प्लास किचन बेनि बिसिम लोगोराव हाबो नामा मोसौ हालिसे मैसोबो मुन्द्राखौनो मोजां खेलानानै जा फान्थाव गोलाव मामायलाय बाजाराव बायना जादों ना माखो फान्थाव गोलाव फुनानै जादों ना बांद्राय खिन्थु होनांगौ मेरला दं ओमफ्राय होनायानो जायाखै आङो दा संनानै जागोन खारो बुदुआनो दख'नाया गलांबाय बुदुखौ नुना होनाखै वाथानो